नंगौ दिनैनि दिनाव सारा बुहुमावनो जिसुनि जोनोम सान एबा गोथार बर'दिन मुङै गाजा गोमजायै फालिनाय जादों। बे समावनो क'क्राझार सहराव थानाय खोदोमथला बाप्टिस्ट चार्च बे मन्दिराव फैनानै जोङो जोंनि बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय जोङो खौरां लाफैनाय जादों। बे समाव दङ आंजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरिया नार्जिहारि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राफोर जिसुनि जोनोम सानखौ बारै जोङो माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनानै लानि। बे समाव आङो क'क्राझार टाउन बाप्टिस्ट चार्चनि जानानै आरो आं बेक्तिगत फेमिलिनि जानानै सारा पृथिबीनि जेसेबां मानसिफोर दं, सारा पृथिबीनि जेसेबां खृष्टान हारिफोर दं, बयनिबो थाखाय आङो गोजोन आरो रंजानाय बर'दिननि गाहाम हामलायनाय हरबाय बयनोबो। आरो दिनै बे बर'दिननि गेजेरजों जों आसा खालामदों सारा पृथिबीयाव गोजोननाय फैगोन, रंजानाय फैगोन आरो बयबो अनलायनानै खौसे थागोन। धोरोमनि फाराग गैयाजासे, रावनि फाराग गैयाजासे, जाथिनि फाराग गैयाजासे जों बयबो खौसे थानानै संसाराव गोजोननाय लाबोनो हायो, गोजोनै थांना थानाय बेखौ आसा खालामदों। मानोना जिसु खृष्टनि फैनाय गाहाय उद्देश्यआनो जाबाय संसारनि बे पापिफोरखौ, जायफोर संसाराव पाप मावनानै दं, जायफोर संसाराव माने सोरगो रायजोआव मोननायनि लामा गैलामोन, बे मानसिफोरनो लामा होनो थाखाय गावनि जिउखौ दान होफैदों। कालभारि क्रुसाव गावनि जिउखौ गावनि थैखौ बोहैहोनानै संसारनि गासैबो पापिफोरनि पापखौ बानस'दों, बेखौ सुस्रांनो गोथार खालामदों आरो गावनि फिसा खालामदों आरो सोरगोनि अधिखारि खालामदों। बेनि थाखाय जों दिनै सारा पृथिबीनि जेसेबां मानसिफोर बयखौ खावलायदों। बे जिसुनि जोनोमा बा खृष्टान धोरोमा मोनसे खृष्टान धोरोम नङा, बेयो मोनसे लामा, जिउनि लामा, जिउखौ गनायनि मोनसे लामा। बे जिसु खृष्टआ बे रावबो खृष्टाननि थाखाय फैयाखै, रावबो सासे बेक्ति होनो थाखाय, गासैबो जाथिनि पापि मानसिखौ बासायनो थाखाय फैदों। ओंखायनो खृष्टान धोरोमा बेयो मोनसे धोरोम नङा, बेयो जिउनि, पापिफोरनि जिउनि गनायनि लामासो, सोरगोआव थानायनि लामासो बियो। ओंखायनो आङो दिनै बे गोथार दिननि लोगोसे सारा पृथिबीनि मानसिखौ खावलायदों गावबागाव धोरोमाव जेरै थानानै जाहाथे बयबो अनलायनायजों खौसेयैनो टलारेन्ट खालामनानै थालायनानै बयबो जाहाथे बयबो बे जोनोम सानखौ फालियो। आरो बेवहाय बेक्तिगत हायाब्लाबो, पार्सनेल हायाब्लाबो जाहाथे मरेल सापर्ट एसे एनै सहाय खालामनानै एनकारेज होनायखौ फालियो, आं बेखौ खावलायो। दिनैनि बे केडिसि मण्डलिया जिसुनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै मा हाबाफारि लानाय जादों दिनैनि सानसेनि हाबाफारि? जोंहा दिनै 10ता, 10:30निफ्राय मेन चार्च जागोन, बेहाय सार्भिस जागोन, आलासि दं। आरो बिनि उनाव जों बेहाय जयैनो रंजा बाजा मोनसे मोजां मोननाय मोनसे जानाय लोंनाय जागोन। बेनिफ्राय जाखांनानै जोंहा मोनसे खेला जागोन, बेवहाय गथ'फोरनि आरो महिलाफोरनि खेला जागोन। आरो बिनि उनाव बेलासियाव मोनसे चार्च जाबावगोन बा सार्भिस जाबावगोन। बेनिफ्राय जों दिनै हाबाफारिया जोबगोन। थेंक इउ, गोजोननाय थाबाय। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरिया नार्जिहारि बिथाङा फोरमायदोंदि खृष्टान धोरोमारि एबा जिसुनि जोनोम साननि थाखाय दिनैनि दिनाव मोनसे गेदेर सान, आरो बे सानाव खृष्टान हारि, खृष्टान धोरोमारिफोरनि थाखायल' जिसु खृष्टआ दिनैनि दिनाव जोनोम जायाखै होननानै बिथाङा जोंनि खौरांनि गेजेराव फोरमायदों। आरो सारा बुहुमाव थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि दिनाव जिसु खृष्टआ जोनोम लाफैदों, आरो जों सुबुं हारिनि थाखाय पापनिफ्राय बासायनो थाखाय बे जिसुनि जोनोमा दिनैनि दिनाव 2000 बोसोरनि आगोल दिनैनि दिनाव बे जिसुनि जोनोमा जादों होननानै बिथाङा जोंनि खौरांनि गेजेराव फोरमायदों। गोजोन्थों।